আটকে রেখে দিই যত রাজনীতির নাই তো নাই দিনैनि सालोंखा yang गले हांखोनि बुखारथि जे देमसर कजु सराबो किब्रामो थाने बुखारथि जे कैंडिडेट नि बासानाय बा संसार जा मोजां बिरेन्द्र देबरमा बिनि नमिनेशननि गलाय आफारनाय अमने बिसिङाव नरक नुगै मागना स्राय स्राय अर लुकुरक बुसु कुथुम जाक तै अमने बिसिङाव सुते कक सारान बुरै जाय टकनाय यांगो जि किब्रामो थाने आदं मोजां परिटस दिबरं बाय पुलान सिंगिनि बुखति खालायनाय पुलान नाम सुसिनि राजनीति क्लब बेले हामबाय चिनि रायजिं त्रिपुरानो नरक बाय फोरों माने आं सिगांनि सिमिनो बालक जाक सिगां रगबो दुइ दिन बार इन्टारभिउ दि फैका ओमफ्राय नरक बाय हालक गाहामनो दंगो दिनैनि अजरावो बेलेखिनो जों तंथक लायजाक खाबां सारां लायजाक ताङै हिनांखाय बुबाग राजेट हान्सानि खरांनो पिरखा बुबाग्रानि बिसिंथिके जों हान्सानि खरां सेमान हामानसानि सिमिनो जों स्टेंडर पुरुनसिम पिरि फैमानि फिया बाबुक जों अजागाव नायखा जे बुथ पार्टिसिपेट बुखायनि नांगौ इनपानो जों अजागाव नायखा बबाहाय बरगनो जों रिखाय गाहाम होननाय पाब्लिकनि ओपिनियन नाखा आजागानि पाब्लिकनि ओपिनियन नामानि यागलो जों सिका जे चिनि ताफुक धीरेन्द्र देबरमानो रिखाय बेलेखिनो गाहाम होननाय बेलेखिनो बर रगबो खाबां सारां लायजाक आउन बागै जों तिनि बिनि नमिनेशननि बागै जों अर तंथकलाय जत्तनो अजागा बोरै चला बोरिसो बुरा जत्तनो खाबां सारां लायै फायलायजाक जे धीरेन्द्र देबरमानो जों कप्लाय खालायनाय फिया मेन कक गांखाय धीरेन्द्रनो कप्लाय खालायनायनि अर्थ गांखाय जों बुबाग्रानि बिसिंथै बाय किचि बेबाकनो अबाहाय बिरि थानि बेराबेट करि मनि बागै जों बिरि सेंक्राक सं जोंनि ककपिट मुंबो बनो जों टिचिं चुंबो साकना हामजाकति बुइनोबो हामजाक नांनाय मेसेज खोनावै दिनै आनि बागै हिनर लुकुरक बुरा बुरि चौरक साक सालायरक बांमा फायजा आबननो बेलेग खास रांजाक ताय आं खाख्लायो बसकांगो जों अ थानसानि मारि नतुयै जों अ थानसानि जे चिनि बुवाग्रा जे खरांथि सामानि आबनो जों अ खरांनो मानजु लायो जतनो जे दिनैनि जे अर नुकमानि कारनै जों बसकांगो कुप्लाय उङै माने हिना आं बेलेग खास रांगो ताय कन्फिडेंस आबो आनि ओंखाय एडिसिसन मारि कुप्लाय माने यागलो नों अ नि आम से हिजे ननो बुट नबा ओंखाय गुना बागै नों याफि बमा हायना हानाय फैला ओइला हिनगाखाय तिप्रासानि आं आबन सानामो दङ तिप्रासा एक्चुअली 71 इयारते तिप्रासा उखुइजाक ताई बहक पुं माने चिनि बहक सब समय उखुइजाक तानि हिनगाखाय जों चिनि मानथाय मानियानि बागै आबनि बागै आं वानसुगो जतनि सिगां चिनि तिप्रासानि नांमान ताबुक नांगौमान हिनगाय चिनि शिक्षा ताई चिनि गाहाम तमुं चामुं जो आं आबनो तुइनो ओइला अ आनि जे देमसरा ताई कचुसरा सातनां जिदेसनि आन्दार जे दंनाय बरकनि बागै आं आरोनो आनि लागमा तंसाक आं सामुं खायनाय हिनै ककसार दबलायना हामबाय दै सिङाव बुक गय बल जों गाना कि गाना कक सलायने टाउन वे थाबाय न जाव बुक अ टाउन वे थाबाय गासों सिनि राजाना सुबा सुरन बागै जों मा फैजा बुसु जति कुइ दुखाय नर ने ला कैंडिडेट कप्लायिं नाय मता मति जों गाहाम गायदा आगो थांमाना न जिनि गाव जागोन खिदिनो जों गाहाम अन बागा आसा खलाय जों तिनि धीरेन्द्र देबरम धीरेन्द्र जों अरबो जों जयंगानो हिने जों खाव बेलेखनो संजा बेलायना हामबाय